नोंथांमोननि सेराव आं दिनै गोदान दोंसे खन्थाइ लानानै फैबावबाय। आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनगोन आरो खोनासंलांगोन होननानै। खन्थाइखौ दैथायहरदों बुद्धदेव बसुमतारीआ। बिथांनि खन्थाइनि मुङा जादों नोंनि गोसोखांथिफोरा दाबो दं। बिथांनि खन्थाइखौ आं आवरायनो आखायाव लाबाय, खोनासंलांदो। हारसिं थानो मोजां मोनो होनना, हारसिं थानो मोजां मोनो होनना आं माबोरैथो जानगार जानो हालायखो नोंनि बिखानिफ्राय। दाबो दं बावनो हायाखै आं, बावनो हानायबो नङा आं। मानोना थार गोसोजों मोजां मोननाया अरायबो फिनफिनो। सिबबा गनाव दाबो साजायो आं, सिबबा गनाव दाबो साजायो आं जोंनि गोजाम बिसम्बिफोरखौ। जोंनि गोसोखांथिफोरखौ बेयावनो दोनथुमो आं। बाथायाव दोननाय गयखौ दाबो सावसुबनो बावाखै आं। बेयावनोथ' दंमोन जोंनि अनज्लायनायफोर। हारसिं थानो मोजां मोनो होनना आं माबोरैथो जानगार जानो हालायखो नोंनि बिखानिफ्राय। मुजों सुनो हालायनाय मेगननि नोजोरनिफ्रायबो नों दाबो गोजान जानो हायाखै। खालि जोंनि सोमोन्दोआल'सो दा हाजों अख्रांजों समान फाराग जादों। दैस्लुङाव दाबो दं नोंनि आगानफोरा, दैस्लुङाव दाबो दं नोंनि आगानफोरा रिमोनला बादामालिल'सो खादों। दिनैबो दं नोंनि गोसोखांथिफोरा, दिनैबो दं नोंनि गोसोखांथिफोरा आंनि मेगननि सिगाङाव। बेयो सुबुंनि गेजेराव जालामा जानानैल'सो खोबथे जादों। उखुम मुदायाव एकथेबना दोननो लानाय आसान सांखायाबो दाबो दं, गोजाम जायाखै। बेयो नोंनि थाखाय दाबो दिनैसिमबो गोदान जानानै दं। आं बेखौल' फोथायो दा लैथोखौ मोजां मोनो होनना। लैथो सेराव समाय लाफ्लांनायानो जोंनि गोरोन्थिमोन। दा मानोथो नों आंनि अराय मेगननि लैथो जाना थाफैखो। हारसिं थानो मोजां मोनो होनना आं माबोरैथो जानगार जानो हालायखो नोंनि बिखानिफ्राय। खन्थाइ एसेनोसै। बिथांनि खन्थाइया जोबोद गोदै, रमान्टिक आरो जोबोद मोजांमोन। एसेबां मोजां खन्थाइखौ आंनो आवरायनो खाबु होनायनि थाखाय बुद्धदेव बसुमतारी आगैनिसिम जोबोद साबायखर। दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों।